गोदान बोसोरनि जिहेतु मोनसे फुजा बेयो दिनैल' नङा 400 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बाहाय मोनसे सात बिसुमा होननाय महामाया बिमानि मुङाव मेला जायो। बेयो बैसागनि 5 तारिखनिफ्राय जायोमोन बिदिनो मालाबा 20 दिनिया मालाबा 15 दिनिया किन्तु एबाराव एसे मिटिं माबा खालामनाया लेट जानानै मेलानि माबाखौ एसे खमायनाय जादों। बैसागनि 6 तारिखनिफ्राय 16 तारिखसिम इंराजिनि एप्रिल 20 तारिखनिफ्राय 30 तारिखसिम दा बे 11 दिनिया मेलायाव जाहाथे गुबुन जायगानि गामिनि जोंनि बिटिआर हालामनि बादैबो आसाम बेंगल गोबांथार जायगानिफ्राय बाहाय फैयो। गाबोननो जोंना अपेनिं जागोन। बे अपेनिंआव मेला अपेनिंआव जों आमन्त्रण खालामदों बिटिसिनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारखौ। दा जोङो आसा खालामदों गाबोन बिथांनि आखाइजोंनो बे मेला फोथारखौ जों बेखेवनाय जागोन। दा बेनिखायनो गासैबो रायजो राजा धोरोम सिबियारि नोंथांमोननिसिम आं मोनसे खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोनाबो गाबोननि दिनाव लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो बेखौनो आंनो मेला तरफनिफ्राय मेला कमिटिनि जानानै दिनै मिडियानि थ्रुयै आं बेखौनो खावलायनाय थाबाय। बिमा महामाया बे फुजा होनो थाखाय लामा फैनो नोंथाङा लकेसननि बागै एसे फोरमायना होयोबा मोजां जागोन। आच्चा बे मोजां खोथा नंगौ बांसिन मानसिया हयथ' मिथिया बे जाहैबाय मेला जोंनि महामाया मन्दिरनि एसे सोनाबहा आगोलनि 31 नं राजा लामामोन दा 17 नं जाबाय होननानै आं मिथिगौ। दा बे लामाजों फैब्लानो बगरिबारि होननाय जायगायाव मोनसे महामाया गेट मोनगोन। महामाया बिमानि मोनसे गेट नुगोन बेजों हाबबोबानो जिखुनु समायावनो गारि फिसा ट'ट' बायदिसिना मोनो बेजोंबो फैनो हागोन। लोगोसे ओजोंहाय सफारि घाट होननाय जायगा बे 17 नं बा 31 नं राजा लामा बेजों हाबबोनानै काजिगाव टिपकाय महामाया आरो मोनसे जाहैबाय गसाइगाव। फ्राय जोंनि बेंगलनि मानसिफ्रा गसाइगाव श्रीरामपुरजों फैनानै गसाइगाव हाबो बेनिफ्राय टिपकाय ओमफ्राय महामाया बेजों फैनो हागोन आरो ओमफ्राय जायफोरनाखि भक्तफ्रा गोसो गुदुं बिमानि मुङाव फुजा होनोबा अनेक रोखोमनि फुजा होनो हायो। जेनेबा नोङो खानाय सिननाय ओंखाम दौनाय ओमफ्राय बिमानि मुङाव भग होनाय बे रोखोमै फुजाखौ होफैनो हागोन आरोखि।